हेलो लोगोफोर दिनै फेरेंगा इएमअ बिटिसि मिस्टार फेरेंगा एबा रनजितनि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनैनि दिनाव फेरेंगाया बिटिसिनि सासे इएम एबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जालायनानै दिनैनि दिनाव सरकाराव थालायलायनानै बेफोरबायदि गाजा बेरनो रोङि खोथा रायलायग्रा माबा सियाल गोथां माबा माबि बुंनाय, नाथाय दिनैनि दिनाव पावाराव थानाय सासे गुन गोनां दैदेनगिरि एबा लिडारानो दिनैनि दिनाव बेफोरबायदि सियाल गोथां माबा माबि बुङोब्ला दिनैनि दिनाव लाजिथाव आरो दुखुनांथाव। फेरेंगा, नोंनि बेबायदि रायलायनाय स्टाइलखौ नोङो सोलायदो। रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोनदों। सासे दैदेनगिरि खुगानिफ्राय बेबायदि भाषा ओंखारो नामा होननानै दिनै सोंथि सिखांदों, कुइसन सिखांदों। दिनै सासे इएम जालायनानै बेबायदि भाषा रायलायो होननानै दिनै पाब्लिकफ्रा कुइसन खालामदों। दिनैनि दिनाव बिजेपिआ दिनै इउपिपिजों एलायन्स होनानै सरकार दादों, बेखौ बयबो मिथिगौ फेरेंगा। नाथाय दिनैनि दिनाव नोङो बेबायदि बुंनाया लाजिथाव आरो दुखुनांथाव। नोंथाङा एसे सिनसियारलि खोथाखौ सानै हयै खोथाखौ बुङोब्ला मोजां जायो। दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। सासे इएम पाब्लिकनि सासे फिगार एबा रिप्रेजेन्टेटिभ जालायलायनानै दिनैनि दिनाव बेफोरबायदि गोदाव सोराव खोथा बुङोब्ला पाब्लिकखौ मारै बुजायगोन? पाब्लिकखौ हायोब्ला नोङो कनभिन्ससो खालामनांगौ। नाथाय दिनैनि दिनाव फेरेंगाया गोदाव सोराव पाब्लिकखौ बखिदों होननानै दिनै पाब्लिकफ्रा दुखु मोनदों। नाथाय बेबायदि बुंनायनि रिजाल्ट एबा रिएक्सनखौ फैबाय थानाय समावसो फेरेंगाया मोनगोन होननानै रायजो राजाफ्रा दिनै गोख्रों फिननाय होदों। आरो जायफोर इउपिपिएलआव दंमोन बिथांमोना दिनै इउपिपिएलनि बेफोरबायदि सभाब, माखासे केरेक्टारिस्टिक्स, माखासे बिहेभियारफोरखौ नुनानै दिनै इनटलारेन्स जानानै इउपिपिएल पार्टिनिफ्राय दिनै रुलिं सरकारबाबो दिनै ओंखारदों। माखासे लिडारफ्रा, माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै गावनि सापर्टार्सफ्रानो दिनै इउपिपिएलनिफ्राय ओंखारनानै बिजेपिआव जयेन जादों। होनबा बेफोरो मा फेरेंगा? लाजिथाव बाथ्रा फेरेंगा। दिनैनि दिनाव नोंसोरबायदि गोख्रों दैदेनगिरि जानानै एबा थानानै दिनै गावजों गावनो दावराव दावसि, गरसे मोनजानाय गरनै मोनजायै माबा सियाल गोथां हेन थेन बेफोरबायदि नोंथ' बिदि बुंनो समायाना फेरेंगा। नोङो एसे लाजिनो सोलोंदो फेरेंगा। एसे खोथाखौ सानै हयै बुं। दिनैनि दिनाव रावबो जोंनि बर' फिसाफोरा गाज्रिखौ लुबैया, बयबो मोजांखौ हास्थायो। नोंबोथ' सेल्फिस फेरेंगा, नोंबोथ' थाखा फैसानि लालसानि मास्थागिरि। दिनै गावनि उदैखौल' नायनायाव मुखुब जादों फेरेंगामोन बायदि दैदेनगिरिफ्रा। न'खर न'खर राननानै हो, न'खर न'खर रिभिउ खालामगोननो फेरेंगा। नोंसोरो मा जाखो? 5 बोसोरनि गेजेराव समान जागोननो, गासिबो इकुवेल जागोन, समान मोन्थाय मोनगोन। दिनै अलमस्ट 2 years रानिं जाबाय, स्टिल देयर इज नो हिउज डेभेलपमेन्ट, जेबो सोलायनाय गैया। नाथाय सानफ्रामबो फेरेंगाया गोदाव सोराव एभ्रिडे माबा सियाल गोथां, माबा बिजेपिनि संख्रि जाग्रा माग्रा हेन थेन बेफोरबायदि माबा सियाल बोरायनो बेफोरखि मोनसे खोथा जायो। सासे लिडारा, लिडारशिप गुड क्वालिटिनि लिडारा बेफोरबायदि बुङोब्ला जोंनि ससाइटियाव मा जागोन? साननो गोनां बाथ्राया बे फेरेंगा। ओंखायनो आं नोंखौ आपिल खालामदों, बे भिडिअनि गेजेरजों स्ट्रंलि आं नोंखौ आपिल खालामदों आरो कन्डेम खालामदों। नोंथाङा दिनैनिफ्राय एबा एबारनिफ्राय बेफोरबायदि आनएक्सेप्टेबल, आननेसेसारि माने भेलुलेस खोथाखौ, भेलु गैयि, ओंथि गैयि खोथाखौ नोङो दिनैनिफ्राय दा बुंसै दे फेरेंगा बाबु। आरो बुङोब्ला नोङो एसे सानै हयै खोथाखौ बुं। मानोना रायजो राजाफ्रा बेफोरबायदि नोंनि बुंनायखौ दिनैनि दिनाव मोजां मोनाखै। बाबरे बाब, फेरेंगानि सभाब चरित्र, फेरेंगानि जि खोथा बुंनाय, माथो मोनसेबो लाजाया, मोनसेबो खोनासंजाया होननानै दिनै रायजो राजाफ्रा गावजों गाव रायलायदों। अबेबा साहा दखान, अबेबा लामा सामायाव दिनै रायलायदों। मानो रायलायनो गोनां जाखो फेरेंगा? दरखार गैया बेफोरबायदि बुंनो। सिरि सिरि माव, जा खामाय, नोंनि खामानिखौ मावनांगौ, मावबाय था फेरेंगा। अके।